बारहुंखानि दृश्य लोगोफोरनो ओरैबायदि बारहुंखा मैया हरावहाय बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांनो हागोन आरो हरनि समावहायसो माने मैया बिराद बारहुंखा जोङो बयबो मिथिनो मोनखादों जानांगौ आरो बे बारा एसे स्पिड दंमोन आरोना थ' ओरैबायदि स्पिड थ' बारहुंखाजों माने एसे बुस्रांलांबाय फ्राय एसे थिं बायदिसिना माबा माबि गोबांफोरना गोबां बेबायदिनो खहा जानो हागौ आरो बारा एसे माने जोंनिथिंबो साइडजों नांलांदों आरोना थ' बारा फ्राय माने एसे स्पिडानोमोन आरो जोङो बे साननैसोआव नुनो मोनखादों गोबांथार बेबायदिनो सारअन्थाइ गोलैनाय आरो अखा हानायखौ जोङो नुनो मोनगासिनो बा गोबांथार जायगा बेबायदिनो जोङो खहा जानायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ थिग बेबायदिनो जोंनिथिंबो मैयाहाय एकदम बिराद स्पिडाव फैदोंमोन बारहुंखाया बेबायदिनो 10:50सो जासिगौमोन आरोना 9:30सो जाबायमोनदां बेबायदि समावनो फैदों थ' दिनै आङो एसे दिन्थिलांनि एसे मा खहा जाखो आरोना थ' बिदिब्ला रायजोफोर एसे नायलांबाय थादो थ' आंजों लोगोसे बेबायदि माने थिंफ्रा बिरलांदों आरोना बै नै एकदम इमान गोजानसिम सौहैदों बै एकदम दै जिंसिम ओरैजाय नैबेयाव गांसेनि थिङा थाबाय बिथिंजाय थादों नै थिङा वाव बेयावबो नै आरो बिथिंजाय बा थेमालि स्पिड नङा बे बारा ना नैबेयाव बिसिम मोनफैदों आरो बिथिंजाय गोलैनानै दंबावो नै गांसे आरो बिथिंजाय नोंथांमोन आङो दिन्थिलांबाय थागोन दे थ' एकदम पुरा माने साफा जालांखायो आरोना बेबायदि आसरित आङो हरनिबो एसे भिडिअ क्लिप्स दङ बेखौबो होगोन नैबेहाय नै बेबायदि बायलांजोब्बाय आरोना बेखिनिया पुरा नैबे आङो दा अमानि गग्रायाव हाबफैबाय फार्म दंमोन एसे माने बे फार्मनि जायगाया पुरा बायलांजोब्बाय आरोना नै ओरैबायदि स्पिड फैदोंमोन बारहुंखाया थ' थिङाबो नै बिथिंजाय उरायलांबाय बेखिनिया गासिबो माने लांदां आरोना नै साफा जाजोबखादों बे थायाखै ओरैबायदि उरायनाय नैबेयावबो गांसे गोलैनानै दं नै नावद्रा ना मा होनो बेखौ नावद्राया बे गाहायाव गोलैनानै दं आरोना नै खोरोमबावबायसो अखाया आरोबाव फैबावसिगोनसोदां नै बिथिंबो नै लांदां जाजोब्बाय आरोना जायाखै नङा दै फ्राय दैयाबो नै बोहैलायनाय जाबाय बारहुंखाया गेटआव सिन्थायनो नुवाखै प्लास्टिकखौ मायाव दोनफैदों वाव जाबाय बारहुंखानि फाव बेरा होनानै दोननाय दंमोन फुरा गासिबो नै उरायहोजोबदों ओरैबायदि खुन्थिया माने गुहोजोबदों नै वाव बारा माने स्पिडानोमोन आरोना थ' बेराफ्रा नै फुरा खहे खथे जालांजोब्बाय आरो बेफोर खुन्थियाफ्रा गुग्लुंलांजोबदों नै बारा फ्राय जोङो बेखौ नायनानै माने मिथिनो मोननाय बायदिब्ला पुरा बारा स्पिडानो आरोना थ' बिथिंबो नै गांनै बिरबोदों बिराद गोजानाव वाव बारहुंखानि दृश्य लोगोफोर बारा माने जोंथिं बिराद स्पिडानो फैदोंमोन आरोना बारहुंखानि दाखोर नै बिरफबबोजोब्बाय बारहुंखाया बायहोजोब्बायलै नै बोरै जाबावनांगौ एकदम रिपेयारिं खालामजोबनांसिगोनसो फाग्ला हराव बिदि इमान स्पिड बारहुंखा फैनानै सेस नै बेथ' ओरैबायदि बुखारलांखाबाय आरोना नैबे थिङा एकदम गोजौआव बुलांबाय नै आरो बिथिंजाय लांदां जानानै दं नायदो बारहुंखाया माने गोसायानोमोन आरो ओरैबायदि बुस्रांलांबाय माने थिंखौ उरायहोजोबदों आरोना ओरैबायदि बारहुंखा अखा उनाव खालामला रायजोफोर बिदिब्ला भिडिअखौ आङो एसे दा खामानि मावनांसिगोन माने मैया हरावहाय ओरैबायदि बारहुंखा थ' आङो दा एसे खामानि मावनो रेडि जादों आरोना सिखारबाय सिखारनानै दा एसे
खामानि मावदिनि आरोना ओरैबायदि माने खामानि जानानै दं थ' बारहुंखाया माने बुस्रांलांजोब्बाय आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय